साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, माखासे साननि आवगायाव आङो नोंथांमोननो अलरेडि गाजानि जि परिस्थिति, जि समयसाफोर, बे गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन। गाजायाव गोबां गाज्रि परिस्थिति जानानै दङ, गोबां गाज्रि सम जानानै दङ। बे जाहैबाय आंखाल जादों। अनजाग्रा प्रियफोर, जानाय लोंनाय गैयै जानानै दङ। नोंथांमोननो आङो अलरेडि एसे आवगायाव दिन्थिदोंमोन, नाथाय दिनै फिन आरोबाव दिन्थिदों। बे जाहैबाय आवगायाव जिखिनिखौ आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन बेनिख्रुइबो गाज्रिसिन परिस्थिति, गाज्रिसिन समा गाजायाव जागासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, जि गाजा, पेलेस्टाइननि सिङाव थानाय जि गाजा दङ आरो जि इजराइलजों दावहा जाबाय थादोंमोन, बै दावहा जानायनि थाखाय गाजायाव दिनै जानाय लोंनाय गैयै जानानै दङ। गोबां गाज्रि अबस्था जादों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बेबायदि रादाबखौ लानानै फैदों इमारजेन्सियै। नंगौ, माबा मोनसे जाहोननि थाखाय दावहा जादों, माबा मोनसे जाहोननि थाखाय असुबिदा जादों। बेफोर गासै जाहोनफोरखौ जोङो मोनथिया, नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै मोनसे थांखि दङ आंहा। बे थांखियानो जाहैबाय, अनजाग्रा प्रियफोर, जि गाजायाव थानाय जि सुबुंफोर दङ, जेखि धोरोमनि मानसिफोरानो जाया मानो, जेखि सुबुङानो जाया मानो, नाथाय दिनै गाजानो लागै नोंथांनि आरजनि सापर्ट नांगौ, आंनि आरजनि सापर्ट नांगौ जानानै दङ। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ, जेराव गोबां दुखु दङ, गोबां दुखु जादों, गोबां मोनजायैनि, गोबां बिमाफोरनि मेगननि मोदैया रानलांबाय गाबैनो गाबैनो, बेबायदि अबस्था जादों। गोबां गथ'फोरा गाबगासिनो दङ। दा नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै ओंथिया बेनो जे जों जेन गाजानि थाखाय आरज खालामनो हायो। गाजानि परिस्थितिखौ जोङो नुनायनि गेजेरजों जों जेन आरज खालामो, बिनि थाखाय नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों। दा बेवहाय बयनोबो शेयार खालामगोन, जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे भिडिअखौ मोननानै गावनि पार्सनेल लाइफआव जेन आरज खालामगोन, गावनि पार्सनेल जिथु बेक्तिगत आरजनि सम दङ बेयाव जेन आरज खालामगोन। लोगोसेयैनो गिर्जाफोरावबो आरज खालामगोन, जेन गाजानि बे समयसाया गोख्रैनो जोबो, जेराव आंखाल जादों। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। अपनी बेबसी से टूट चुके हैं। इजरायली वायुसेना ने दावा किया है कि उन्होंने आतंकवादियों के 75 से ज्यादा ठिकानों को नेस्तनाबूद कर दिया है, लेकिन जब अस्पताल, स्कूल और रिफ्यूजी कैंप भी मलबे में बदल जाए तो सवाल उठता है कि असली निशाना क्या होगा। गाजा की ये लड़ाई अब सिर्फ सरहदों की नहीं रही, ये जिंदगी और जरूरतों की लड़ाई बन चुकी है। और जब जरूरत रोटी और पानी की हो तो हथियारों से नहीं, इंसानियत से जवाब देना चाहिए। बीते 19 महीनों से जारी ये जंग अब सिर्फ गोलियों और मिसाइलों की नहीं रही, ये जंग अब पेट और जान के बीच की लड़ाई बन चुकी है। संयुक्त राष्ट्र की एक नई रिपोर्ट बताती है कि गाजा में करीब 5 लाख लोग भुखमरी के कगार पर हैं, और अगर हालात नहीं बदले तो हर 5 में से एक शख्स इस संकट का शिकार हो सकता है। यानी गाजा में करीब 21 लाख लोग अकाल जैसी स्थिति में आ सकते हैं। इस कहानी की एक दूसरी तस्वीर भी है। यूएन के वर्ल्ड फूड प्रोग्राम के मुताबिक गाजा से सिर्फ 40 किलोमीटर दूर इजराइल, मिस्र और जॉर्डन के गोदामों में जरूरी खाद्य सामग्री भरी पड़ी है, लेकिन गाजा के अंदर WFP के गोदाम खाली हैं। यहाँ ज्यादातर बेकरियां और दान से चलने वाले किचन बंद हो चुके हैं। यूएन के वर्ल्ड फूड प्रोग्राम के डायरेक्टर एंटोनी रेनॉल्ड के मुताबिक हम पहले 10 लाख लोगों को खाना देते थे, अब मुश्किल से 2 लाख तक पहुंच पा रहे हैं। हालात को देखते हुए यूएन और यूरोपीय देशों ने इजराइल से गाजा पट्टी में भुखमरी और अकाल की स्थितियों से निपटने के लिए गाजा को खाना पहुंचाने पर लगी रोक को जल्द खत्म करने की मांग की है। खैर, इन मांगों को पूरी तरह नजरअंदाज करते हुए इजराइल के प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू ने 13 मई को दिए एक बयान में कहा कि वो हमास को खत्म करने के लिए ये जंग जारी रखेंगे। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुबाय, माबायदि अबस्था जानानै दङ, माबायदि गाबख्रावनो गोनां जादों, माबायदि अबस्था जानानै दङ, बेखौ नोंथांमोना नुदों। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियानो मोनसे दुखुनि सोंलु खालामनो हास्थायदों। बुहुमाव बेबायदि सुबुं सोर दङ जायहा ओंखाम उखैयाखै? बेबायदि सुबुं नागिरोब्ला जों मोननाय नङा। सोरबा मानसिया सानसे थानो हागौ, साननै थानो हागौ, सानथाम थानो हागौ, सप्तासे थानो हागौ, सप्तानै थानोबो हागौ सोरबा, नाथाय बिनि उनथिं हानाय नङा। धोनि जाथों गोरिब जाथों, बयबो उखैदों, बयबो जानो गोनां जादों आरो बयबो गाबनो गोनां जादों। बयबो गाबनानै मेगन मोदैया गोमालांदों।
गोबां दुखु जादों गाजायाव। दिनै गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो इजराइल आरो फिलिस्टाइन गाजानि गेजेराव दावहा जागासिनो दङ। मा जाहोननि थाखाय दावहा जादों बेफोर गासै दावहाफोरखौ आं बुंनो नागिराखै, नाथाय बै दावहानि थाखाय दिनै गाजायाव गोबांनिख्रुइ गोबां आंखाल जादों। मानोना इजराइला बिथांमोननो जि फुड साप्लाइ दङमोन बै फुड साप्लाइखौ बिथांमोना बन्द खालामनानै होदों आरो जिथु थावनि साप्लाइ जायोमोन बै थावनि साप्लाइ जानायखौ बिथांमोना बन्द खालामनानै होदों। जायनि जाहोनाव दिनै गाजायाव गोबां आंखाल जादों, गोबां गथ'फोरा सैसोना थानो गोनां जादों, गोबां बिमाफ्रा गाबनो गोनां जादों, गाबै गाबै बिथांमोननि मेगन मोदैफोरा गैयै जालांदों। दा बेयावहाय ख्रिस्ट'नि बिसाफोर जोंनि खामानिया बे जागोन। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बेखौ फोरोंलांदों। सोरबा जुदि गाबदोंब्ला गाबग्राफोरजों गाबफा, दुखु जाग्राफोरजों दुखु जाफा, रंजाग्राफोरजों रंजाफा होननानै जोंखौ फोरोंदों। दिनै जोङो बिथांमोननि दुखुआव जोंबो दुखु जाफानि, बिथांमोननि दुखुनि समाव जोङो आर'जजों बिथांमोननो हेफाजाब हरनि। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय आर'ज खालामदो, गोख्रैनो आर'ज खालामदो जेन गाजानि बे समस्याया थाबैनो जोबो, नङाब्ला गोबां मानसिफ्रा मोनजायैनि थाखाय थैनो गोनां जागोन। गोबां लाख मानसिफ्रा थैगोन मोनजायैनि थाखाय। गोबां गथ'फोरा थैगोन, जि गथ'फोरा दाय गैया, जि गथ'फोरा बेबायदि जेबो दायखौनो मावनो रोङाखै, मावनो मोनाखै, जेबो खामानि मावाखै। नाथाय दिनै बै दावहानि थाखाय गोबां गथ'फोराबो सैसोनो गोनां जाबाय। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर आर'ज खालामगोन गाजानि थाखाय जेन बे समस्याया गोख्रैनो जोबो। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाइबेलनि मोनसे बोसोनखौबो जों गोसोखांनो नांगोन, आरो बे मोनसे बोसोनानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि खुगाजों बुंनाय गावनि चेलाफोरनो अलिभ हाजोआव थांनानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे बुहुमनि जोबनायनि सिगां जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायनि सिगां बुहुमाव गोबां रोखोमनि जाथायफोर जागोन। आरो बे गोबां रोखोम जाथायनि गेजेराव जि गाजायाव जानाय जाथाय बेखौबो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। बे जाहैबाय आंखालनि बाथ्रा। आंखाल जागोन। जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां गोबां जायगाफ्राव आंखाल जागोन, मोनजायै जागोन। दावहानि थाखाय आबादफोराव मोजां आबाद फिथाइ सामथाइ गैयै जागोन, दै गैयै जागोन, जायनि जाहोनाव आंखाल जागोन गोबां रोखोमनि। दिनै गाजायाव दावहानि थाखाय आंखाल जादों, आरो बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ रोजा बोसोर सिगाङावनो प्रफेसि खालामनानै दोनखादों जे जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन। अनजाग्रा प्रियफोर, जों बाइबेलनि बे मोनसे बाथ्राखौबो गोसोखांनांगोन, गोसोआव लाबोनांगोन, जोङो देहेन खालामनांगोन। थारैनो दिनै गाजायाव जिथु जानाय जाथाय, जि आंखाल जानाय, ओंखामनि आंखाल जानाय, बे बाथ्राया जिसु ख्रिस्ट'नि बुंनायजों लोगोसे माबाफोर लोब्बा दङ नामा? जों बेखौ साननो नांगोन, स्टाडि खालामनो नांगोन, देहेन खालामनो नांगोन। जेब्ला जोङो देहेन खालामगोन, जोङो मोननो हागोन दि थारैनो जिसु ख्रिस्ट' बुंनाया बे बिसयाव दं। मानोना दिनै गाजायाव लाख मानसिफ्रा आंखालजों सैसोनानै थानो गोनां जादों। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावहाय जों साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायारिफोरा फोथायनायाव बोलोगोरा जानि, फोथायनायाव रालांनि। जों आरो जिसु ख्रिस्ट' फैफिननायखौ फोथायना थानानै रंजा बाजायै जोङो नेबाय थानि, बोलोगोरा जानानै नेबाय थानि, जों जेन रावबो थालाङा। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना थारैनो बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एबा बे जाथायखौ मोननायनि गेजेरजों गोसोआव एसेब्लाबो दुखु मोनदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जि जायगायाव दुखु जादों बै दुखु जाग्राफोरनि थाखाय बिथांमोनाबो जेन रंजानो हायो, बिथांमोननि बे समस्याया जेन गोख्रैनो जोबलाङो, बेनि थाखाय आर'जआव थादो, आर'ज खालामदो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबलांनो हास्थायबाय। नाथाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन, आरो लोगोसेनो सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदियैनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोर आरो इसोरनि बोसोनफोरखौ जेन मोनबाय थानो हायो। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।